बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला BCDC नि सिङाव थानाय मैनागुरि सारियालि पुर्णिमा गुदुलि बाजारावहाय, जायखौ बुङो थेफा बाजार होननानैबो बुङोमोन बे बाजारखौ। ओमफ्राय दा बे सारियालि पुर्णिमा बाजारनि कमिटिनि मानसिफ्रा आंखौहाय बिसिम लिंहरनायलाय दा बे हिसाबैनो आङो दंफैयो। दा बिथांमोना एसे माबा मोनसे मेसेज हरनो नागिरदों। दा बे हिसाबैनो आङो बिथांमोननि मा प्रब्लेम बेखौहाय आङो लानानै फैनो गोसो जादों। दा बिथांमोना मा मेसेज हरो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांगोन। स' लोगोफोर भिडिअखौ नायलांनो हागोन बिथांमोना मा मेसेज हरो। आं बे सारियालि पुर्णिमा बाजार कमिटिखौ मैनागुरिबो होननाय जायो, मैनागुरि थेफा बाजार होननायबो जायो। दा बेनिनो आङो सेक्रेटारि। ओमफ्राय दा आं बे लकेल बाजारनिफ्राय मैनागुरि गुदलि बाजारनिफ्राय बाजारनि सेक्रेटारि जानानैहाय माखासे जोंनियावहाय बहाय प्रब्लेम दङ। बे प्रब्लेमा बेनो जाहैबाय, जोंनि बाजार एरियायावहाय खुनु माबा मा होनो खिनो एबा हासुनो बेबायदि पेसाब रुम ओमफ्राय लेट्रिन रुम माने गैया। ओमफ्राय बिनि सुबिदाफोरखौहाय जों दासिमबो मोननाय जायाखै। बेनिखायनो आङो बे मैनागुरि सारियालि पुर्णिमा बाजार एबा थेफा बाजार कमिटिनि सेक्रेटारि जानानै आङो सरकार लेभेलनिसिम एसे गुरैयैहाय खावलायहरनाय जादों, रायजो राजानि जानानै एबा बे बाजार कमिटिनि जानानै, जाहाथे दानि जोंनि जे अनसुला जे सरकार बिटिआर सरकार लेभेलनिफ्राय जाहाथे माने जोंनोहाय बे मा होनो पेसाब रुम ओमफ्राय लेट्रिन रुम बे रुमखौहाय जोंनोहाय अननानैहाय गोख्रै बेबस्था खालामना होयो। जों बेखौहाय माने सरकार लेभेलसिम आरो BCDC लेभेलसिम ब्लक लेभेलसिम माने बेखौ जों बाजारनि जानानै गुरैयैहाय खावलायहरनाय जादों। बे जोंनि बाजार एरियायावहाय मोनसे वाटार साप्लाइ दं, बियो दाबो आनक्लियार जानानै दङ। बिनिफ्राय दै मोनलोङिखाय दैनि आंखाल जानायाव जोङो सरकार लेभेलनिफ्राय गारिजों लाबोनानै सानसेखिनिनि दैनि बेबस्थाखौ मोननाय जादोंमोन। ओरैनो खस्थ' मोनदों होनब्लानो? ओमफ्राय जों खस्थ'आथ' खस्थ' दासिमबो खस्थ' दं, खिन्थु दा एसे मा होनो दासिमबो जोंनियावहाय दैया दावखोआखै, आखायनो जों खस्थ'यैनो दं दाबो। बिदिब्ला माने दैया दासिमबो क्लियारै जियायथ'वाखै आरोखि ना? जियायथ'वाखै। दा निस्सय खोनाबाय माखासे बेबानो वाटार साप्लाइ नै बेयावनो दङ, माने बेखौ मावगासिनो दङ आरो मथा मथि दासिमाव माने जाथ'वाखै। जेब्ला नैबे वाटार साप्लाइ बियो जायो अब्ला माने बिथांमोननि बे जायगायावहाय दैनि जेंनाया निस्सय जोबगोन आरो। आं एसे देखायनोसै दै, नै नायनानै ला, नै बेनो आरोना, दा बेनो आरो नै ओरैबो दा बे माने कमप्लिट जायोब्ला माने दैनि जेंनाया जोबगोन आरो। दा नै बेनो जादों जाहैबाय जिथुनाखि पुर्णिमा बाजार होननानै बुङो। हनै ओरैहाय माने गाह्रा हौवाफोरै हिन्जावफोरै लानानै थांबाय दै गाह्रा लानानै, ओमफ्राय नै ओरैहाय बेबो पुर्णिमा बाजार जाहैबाय। जाहाथे जोंनि बे बाजार बाउन्डारावहाय थानाय जे वाटार साप्लाइ बेखौ जाय ठिकादारा मावदों बिथाङा जाहाथे गोख्रैनो बेखौ कमप्लिट खालामनानै होफैयो आरोखि, बेखौ खावलायनाय थाबावबाय। आच्छा, ओमफ्राय नैबेनो जादों जाहैबाय थेफा बाजार होननानैबो बुङोमोन बेखौहाय, दा मैनागुरि सारियालि पुर्णिमा बाजार आरोखि। दा दखान होयो नै, दखाना सोरनि? ए, माबायदि सोलियो दखानफ्रा, नाङो दा? एसे नाङो, नांनायालाय नांद्राय नङा। दा बाजाराथ' गुदुलि बाजारा बिराद मोजां जायोना? मानसि जायो दा? आच्छा, दा बेबायदि आरोखि। नै बियो पुर्णिमा बाजार आरोखि ना, दा बेबायदि नै, ओमफ्राय नै बियो खुलिथ'वाखै आरो ना, साबिया दासो लाबोगासिनो दङ नै। ओमफ्राय नै ओरैहाय दखान, दानि नामा दखाना? आच्छा, बेखौनो गोदागोन ने? बेखौनो गोदागोन। 7 बोसोर जाबाय, गरिब मानसि। दा आङो न'आव नै दखानानो गोबाय गिजि, गोजौ लेभेलनिफ्राय सिंबान मोनसेसो मोनब्ला हामगौ नंदोंमोन आरो मोनोब्ला। दा नोंथाङा दे बयलारखौ गोदानानै फाननो माबायदि लाब खालामनो हायो? दा आङो बिदिनो दिनै गरसे गाबोन गरसे बिदिनो जुथेस्थ' न'खर खुलियो। जेनेबा सेरसेयाव फवासे मोनो आं लाबखौ। आच्छा आच्छा, बे साइसो आरो ओरैनो थोद बोद न'खरखौ सोलियो जाहैबाय ना? दा बेफोरबायदि आरो। दा दिनैहाय जोङो मोनसे लेटिं खावलायदों। जोंहा बिराद उसुबिदा जानानै दङ, आलासि दुमसि जोंहा गोबां मिटिं जाफैयो, बेवहाय जोंहा उसुबिदायाव गोग्लैनानै दङ। दा बेनिखायनो जोंनि जिथुनाखि जे सरकार गोदान, दा बिथांमोननियावहाय जों खावलायदों जाहाथे बिथांमोना जोंनि जि गाबनाय आरो बुंनाय रावफोरखौ जाहाथे गोसोआव लायो, बेखायनो खावलायदों।